हेल' हेल' औ सोरजों बुजाबदों नों मैदेरजों मैदेरजों ए नोंजों दानो गैया होनबाय दानो मैदेरा नोंजों दंजाबो हा नोंजों दहायो सनियाजों मैदेरा गैया होनबाय दा मैदेरजों परमिस लाबाय होननानै सनियादि बुंहरदों नों सोर नों सोर सोर नोंलाय नों सोर नों ओमफ्राय माबोरै गैया होनखो माबोरै रायज्लायनो हाखो नोङो कनफारेन्सआव दङ बुजिदों ओमफ्राय नों लाजिदों ना लाजियाखै हो मैदेर नोंसो सैमानि फिसा आंनि फैसा थाखा लायनानै जानाय नङा मैदेर ओइ मैदेर मैदेर नों आफानिसो जादों मैदेर साला मैदेर नोंसो आंनि फिसाया नोंनो ब्लगाव 1,25,000 फैसा हरनानै नों बिजोंसो माहाजोन जादों मैदेर मैदेर नोङो हिनजावजों सिख्लाजों थाफायदों नोङो मेकआप लानायजों लाजुयो नोंनि मेन्टेलिटिया मोजां नङा मैदेर नोंनि खर'आ मोजां नंला नोंनि खर'आ मोजां नङा लाजियाखै नोङो बे सिख्लाजों फेसन श'आव थादों नोंहा फिसा दंबा गैया मा जाम्बा सासालाय हिनजावआ जाम्बा जायो नामा हिनजावआ जाम्बिसो जायो नोंहा फिसा दंना गैया बिदिला सोर मैदेर बिदिला सोर प्रेमा सोर ओइ जाम्बा नङा आं हिनजावखौ जाम्बिसो होनो जाम्बा हिनजावखौ जाम्बिसो होनो मा जाम्बा गैया ओइ बुरबक नों बुरबक आंखौ बुरबक दा ननसेन्स नोङो मैदेर मा लेवरा नोङो मादोंला लाजियाखै नोङो बे सिख्लाजों मानो थादों नोङो मा माबा दं नोंहालाय नोंनि ब्रेना मा जादों मिथिदों नोङो नोंनि मेन्टेलिटिया ओइ ननसेन्स मैदेर ननसेन्स मैदेर नोङो मालायनि थाखा थगाय ओरै थगायलाय मारुवालि थाखा होनांगौ नोंलाय ननसेन्स लाजिया नोङो मैदेर सिख्लाजों थाफानानै नोङो लाजिया नोङो नों लाजिदोंना लाजियाखै नोङो दा सिख्लाजों थानानै नों मादारसुद इउ मादारसुद इउ मादारसुद सोरखौ मादारसुद होनदोंलाय लाजियाखै नोङो बे आफाथिया सोर बे आफाथिया नोङो सिख्लाफोरजों थाना मा गोजोनदों नोङो लाजियाखै नोङो नोंनि बिदिलखौ गोसोखांदोंना गोसोखाङाखै प्रेमखौ गोसोखांदोंना गोसोखाङाखै नोंलाय आंखौ गोसोखांदोंना गोसोखाङाखै बबेजों फायदोंलाय बबेजों गोजोमहैदों नोंलाय बबे दैयाव गोजोमहैदों नोङो मादारसुद जा लाजिनो रोङो बे आफाथिजों मानखायदों नोङो लाजिया नोङो ओइ मैदेर लाजिनो रोङै मैदेर लाजिनो रोङै ओइ मैदेर नों लाजियाखै नामा ओइ मैदेर नों लाजिदो नोंनि मेन्टेलिटिया गैला नोंनाव मेन्टेलिटि गैला नों लाजिदो मैदेर लाजिदो नों मामोन नोंनि फिला बिराद गुवारमोन नोंनि फिला दिनै नोंनि फिला गैला जिर'आव फैबाय बोथिबो गैला नोङो बोथिबो गैला लाजिनो रोङा नोङो बबेजों गोजोमदों नोंलाय ए दैमुदियाव थाहैनाय बायदि मोनदों नोङो थान्दानो लाजियाखै नोङो नोंखौ बेसेबां सनमान होयोमोन जोङो बेसेबां सनमानमोन नुबानो इसोर फैनाय बायदि मोनोमोन दिनै मा खालामना लाखो नोङो नोंनि माबाया मानो बिदि जाखो नोङो आंनि माबाया बिराद गिदिर होनो गोसोआ नोंनि गोसोआ गिदिर नङा मैदेर नोंनि गोसोआ बिराद फिसासो गैला नोङो नोंनि फिसाया जिर' फैबाय लास्टआव नों थैनांगोन मैदेर नों थैनांगोन मैदेर बबे भाषाजों रायज्लायदों नोंलाय बबे भाषाजों रायज्लायदों नोङो नोंसो सिखोमोन बबे भाषाजों माखौ एग्रिमेन्ट खालामदों नोंलाय थैथों लाबो दुनियाखौ लाबोलाय लाबो दम दंबा इउ वारिउ आला मादारसुदा नोंनो मैदेर मादार फाखा नोंनो नोंनि मोजां मोनलायनायनो मानो मादार फाखा बबेयाव गोजोमदों नोंलाय लेवरा मादार फाखा बावला लाजिनो रोङै
लालै दाख्लै होनबाय सनियाया सिखा गेसाव दिनै होनबाय सनियाया सिखा मोजां मा बेलाय लाजियाखै नोङो मा जाखो बियो मा जाखो सोरबा उमुगा सोरबा फोरलाया नङा सोरबा उमुग सोरबा फोरलाया नङा नोंनि ब्रेनखौ एसे साननानै नायदो नोंनि मेन्टेलिटिया मोजां नंला नोंना मेन्टेलिटिया मोजां नंला आंजों दा रायलायनानै नोंनो माबाया नोङो नों माबायदि जालांगोन नोङो गोसोआ बिराद आंना गिदिर होनो गोसो फिसायासो गदाय गोसोयो गदायखौ लाबोलाय गदायखौ लाबोथारदो नायथारनो जोङो फै लाबो नायनो आल्ला नोंखौनो बिराद राजा सानदों नोंनाव जिर'सो दारिजों बुंफबजोबनाय नोंबुआबो आंखौ हाया आं गिनानै फावसोग्रानि फिसा नङा नोंनि फावसोनिया बेनो जाय मानसिया अख्रा अग्रु बेहा लाजिनायबो गैया गिनायबो गैया बे मानसिया सोमब्रयो बे मानसिया सोमब्रबाय आरो सोमब्रबायबो नोङो दा सोबख'जादों सनियाजों सोबख'जादों मा लेवरानोबाव थाहैनांगौ नोङो न' गैया नामा नोंहा साला मालायनि टेन्डारजों मालायनि माबाजों जाग्रा साला नोङो बबेनिजों लाब गैया नोङो दाउला नोंनासो गेसावजों बर'फ्रा सोलायग्रा गेस होनलायग्रा बुंनो रोङो लाजियाखै नोङो लाजियाखै नामा नोङो बबे सेंग्रानि एक्टिं खालामदों खानाय दंना गैया थख्लाफ्रानो सनिया माखौ गोसोदों बियो लामानि आफाथिया सनिया माखौ गोसोदों थाखानि नोंखौ थाखानि लबावसो नोंखौ साननैल' लागोन मैदेर बियो साननैल' ओइ मैदेर नोंनि खुगाया बिदिखौ मिथिनानै सनिया बोजोबदों ओइ मैदेर ओइ मैदेर खामनाय तुमार खामनाय नों जिर' फैबाय लास्ट सिजेनाव नोङो लानानै प्लास्टिक खननांगोन मैदेर प्लास्टिक